सोर फैदोंमोन दहाय जाहानाव? हेलो गाइस, खुलुमबाय गासिखौबो आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायनाय थाहरबाय। ओमफ्रायो दिनैयो नै जोंहानाव आलासि फैनो नागिरदों आरोना। सोरां ओमफ्राय मोगथांमोन फैनो नागिरदों। ओमफ्राय माने शुटिं सोलिबाय दं बिसिना, ओमफ्राय दिनै गैयानो आरो ओंखायनो बेरायनो फैबाय आरोना। ओमफ्राय दा फैगासिनो दं बिसोरो, मोनफैथ'वाखै। होमबा नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ जोबजासिम। आरो नोंथांमोना गोदानब्ला लाइक शेयार ओमफ्राय साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरोना। ओमफ्राय बेल आइकनखौ थुना लाबानो जाबाय। होमबाथ' दे आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै। ओमफ्राय ना बिदि फिथाइया जि थाइबाथाय लाइन लाइन थाइखायो आरोना। ओमफ्राय नों फिथाइखौ नुबासो नुखायो ना, माने नुदावबासो नुबाय थागोन, नङाबा नों नुवा थैनोबो नुखाया। ओरैनो अबाव दङ, जायगायावनो थायो जायगायावनो गोमाखायो बे फिथाइया, मोदाय बायदिसो। अबे अबेखै दङ, आयै गोलैबायसो। संखो आगै मोदोमफ्रुनाय गन्थं बिजौ आंनि मेवखोलायनाय मायावखो आगै लायनाय फारनै मेगनाबो मोफ्लामलायनाय। फट'शुट जादों मालाय नै फट'शुट। ओमफ्राय नों मानो थांलाय फैलाय खालामगासिनो दे मालाय फट' साफायनायाव? थांजालायबाय नै बिसोरो। जोंथ' फैखागोन, थांनो जाबाय, इसोर थांसिगोन दा। बाय बाय तालिबान, बाय बाय मोगथां, बाय बाय। थांदो होमबा लोगो मोनगोन। बाय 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 बाय। ओमफ्राय आं बेखौ मोननानै बिराद गोजोननाय मोनदों। माने मा होनना बुंबावगोन आरोना, गोसो सिङाव थाबाय। देनां पार्सेल खालामना हरबावगोन आं। जागोन दे। बाय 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 थांबाय बुं। अ इसोर माबा लांफागासिनो नायलाय, ओइ नै सोर फैदोंमोन दहाय जाहानाव? दालमिया सिमेन्ट फैदोंमोन। ओमफ्राय नोङो लाजिनाय? दे मोजां खोन्थालाय, सोर फैदों? सोर फैनाय? हो? दालमिया सिमेन्ट फैदोंमोन। अबेयो नानि दालमिया सिमेन्टआ? दालमिया सिमेन्ट फैदोंमोन। बेदर नंगौ ओंखायनोथ' नों थगायदो। मा नों ओंखाम जायाखै होनदो? ओंख्रिखौनो जादों। मा लांफैदों बियो? नोंसोर मा लोंदो?
Môi răng. Đây. Không vậy. ABCD không vậy. Đây đây, cái kéo được. Đây. Đây đi. Luôn đi, ăn xem mày. A, B, C, D, E, F, G, H, I, J, K, L, M, N, O, P, Q, R, S, T, U, V, W, X, Y, Z, Z. Đây, one, two, đây, 1, 2, 3, 산입에 조금 One, 2, 3, 4, 5, 6, 9, hết, 7. 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17. Ang want ko mahalo. Mấy chị không đấy. Chị không đấy. Ay, pula. Isip pula dia pula kamay pula. Ba't ko ako dito? 산입에 쏠린다. Oh, pula.